खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा सम्बारू। नोंथांमोना नायदो सम्बारू ब्लग चेनेल। बे चेनेलनि गेजेरजों डेकेथलननिफ्राय एयार बेट लाना फैदों। बेखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों। बेखौ नोंथांमोना नाय। बेनो जाबाय एयार बेसिक 120। बेखौ आनबक्सिं खालामनि, नोंथांमोना नायबाय था। जों बेखौ नायनोसै फिसिनानै मा दङ बेयाव। बेनो जाबाय दा प्लास्टिकनिखौ बोखारनोसै। जोबोर गेदेर, सानै मानसि उन्दुनो हायो। सानै मानसि उन्दुनो हानाय केपासिटि। नैबे बार सुग्रा। बियो गरं गेदेर, बेयाव बहाय सुनो हाया। नैबे फिसायावसो साइकेलनि पाम्पजोंबो सुनो हाया। बहाय बेलेग एक्सट्रा फैयो पाम्प सुग्रा। बेजोंसो पाम्प होनांगोन। फुल खालामबाथाय गासैजों 3.5 किल' बियो। नाथाय गुवार खालामबाथाय सानै मानसि उन्दुनो हानाय फुवारोब्ला। दा आङो पाम्प सुनानै देखायसिगोन। नाथाय पाम्प सुग्रा जेबो माबा गैया, राहा गैया। खुगाजोंनो पाम्प सुगोन। नोंथांमोना नायबाय था। जोबोर डिस्टार्ब। पाम्प सुइचनि मोनबाय। दानिया पाम्पआ जाबाय। दा सब जिरायनायनोसै माबायदि मोजां गाज्रि। क्वालिटिया मोजाङानो, जेबो डिफेक्ट गैया। बेनि दामा जादों लिरनाय दामा 2499। बायनाय दामा जादों 1799। दाम हिसाबै मिलायदों।